खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ कंग्रेसआ गोबाव समनिफ्रायनो मिनिनो हायाखैमोन। गोबाव समनिफ्रायनो कंग्रेसआ बमा गावनो मोनाखैमोन, नाथाय दिनै मोनसिगोन। बाथ्राखौ बुंदों कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारि बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला मैया कर्नाटक रायजोआव आयेन आफादनि बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाय समावनो आसामावबो क'क्राझाराव कंग्रेसनि मावख'आव कर्नाटकआव कंग्रेस हान्जाया देरहानानै सरकार दासिगोनखौ मिथिनानै गोबां रंजानाय जायो होनना बिथाङा फोरमायदों। लोगोसे बिथां गर्जन मोसाहारिया कर्नाटकआव 135सो मासियाव देरहागोन होनना फोरमायथिना होबावदों। मख'जाथावदि बेनो गासै भारतआवनो मोनसे दोहौ लाबोगोन होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बिथाङा बुंथिनानै होबावदों। सासे जावलिया सुबुङा बर' थुनलाइ आफादनि मावख'खौ सावनायनि सन्देह खालामनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला दाखालि मोनानि प्राय 8 रिंगासोआव चिरां जिल्लानि सिङाव थानाय फानबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'खौ सोरबा दुथाङा सावनानै होनाय जादोंमोन। बे जाथायखौनो लानानै दायो गोबांनि गोसोआवबो उसुखुथु सोमजिबाय थानाय जादों। लोगोसे जायनि सुबुंफोरा सन्देह खालामनाय बायदिब्ला बेयाव सासे जावलिया दङ, जायनि खर'आ बारा गाहाम नङा आरो जाय सुबुङा सिगाङावबो सोरनिबा न'खौ सावखांबायमोन। बेनिखायनो बे सुबुंखौनो बे हाबाखौ मावदों होननानै ओनसोलनि एबा जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामना बुंदों। बिटिआर सरकारनि मोनसे जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव हाबाफारि। जों बयबो मिथिगौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा रायजोनि सोमावसारनायखौ, आरो जोंनो जारिमिनाबो फोरमायदों। बे सोमावसारनायाव बुमखायाव गासै 13 आइजोफोरखौ जिनाहारि खालामनायखौ। नंगौ, गोबाव बोसोर जालांबाय आरो गोबां बर'नि सरकारबो बारलांबाय, नाथाय बै आलादा रायजोनि थाखाय जिनाहारि जानांनाय आइजोफोरनि थाखाय जेबो राहा लानाय जायाखैमोन। मिथिनाय बायदिब्ला 1988 मायथाइयाव जिनाहारि जानांनाय बुमखानि गासै 13 आइजोफोरखौ लानानै मैया बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा क'क्राझारनि आलासि न'आव सावरायज्लायनाय जायो, जेराव गोबां गोथौयै सावरायलायनानै बे जिनाहारि जानांनाय गासै 13 आइजोफोरनो गंफा गंफायै गाहाम न' लुनानै होनो आरो बिसोरनो सरखारि साख्रिनि राहाबो खालामना होनाय जागोन होननाबो खोथा होना खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होबावदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा। मख'जाथावदि बे हाबाफारियाव एमएलए जयन्त बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। गसाइगावआव आयेन बेरेखायै ब्रयलार दाउ लाबोनानै आरोबाव पुलिसजों हमजादों। मिथिनाय बायदिब्ला दायो आसामाव आयेन बेरेखायै दाउ ब्रयलार लाबोनानै हमजानायाव गसाइगावआवबो मुंदांखा। नंगौ, गुबुन गुबुन सानाव गोबां हमजानाय बायदिनो मैयाबो मोनायाव फिन गसाइगावनि गुरुफेलायाव गासै गंब्रै बलेर' पिकआपआव आबुं ब्रयलार दाउजों बुंफबनाय गारिखौ हमनो मोननाय जायो। मख'जाथावदि पुलिसजों होसोजानानै गंब्रै गारिखौ हमनो मोननाय जादोंब्लाबो गंनै गारिया खारग'लांनो हायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। ड्रन आरो गोदान आदबजों हानि सार्भे खालामनाय हाबाफारिखौ बेखेवना होनाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला प्रमद बर' दैदेननाय सरकारा दायो बिटिआरआव हानि मोनथायखौ गुदि लानानै बिटिआरनि सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ होबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो आरोबाव साबसिनै हानि मोनथायखौ होनांगौनि थाखायनो मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथायाव गोदान मुगानि आदब आरो ड्रननि गेजेरजों रेभिनिउ गामिफोरखौ गाहामथारै नायबिजिरनो थाखाय बे हाबाफारिखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवना होनाय जायो, जेराव 800निबो बारा रुनिखाथा ओनसोलनि रायजो राजाफोरा मुलाम्फा जागोन होननाबो बुंथिनानै होबावदों मानगोनां बिथाङा। मख'जाथावदि बे बेखेवनाय हाबाफारियाव एमएलए जयन्त बसुमतारी, इएम रन्जित बसुमतारी जों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। कर्नाटक बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। कर्नाटकआ कंग्रेस
गासै 136 मासि देरहानानै सरकार दानो हानायनि मोनथायखौ मोनबाय एबा कंग्रेसआ सरकार दानो थियारि जाबाय। मिथिनाय बायदिब्ला फारसेथिं दायो मिरु सरकाराव थानाय बिजेपि दोलोआ 63 मासियाव देरहानानै नैथि जायगाखौ आवग्रिनो हायो। मख'जाथावदि कर्नाटकआव गासै 224 मासियाव आयेन आफादनि बिसायख'थिया जादोंमोन। फारसेथिं कंग्रेसनि बे देरहानायानो गासै भारतनि रायजोफोराव मोनसे दोहौ लाबोगोन होननानै गोबाङानो बुंसोलायनायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे देरहानाया राहुल गान्धीनि पदयात्रा रेलीनि मोनसे इनफ्लुएन्स होनना गोबाङानो बुंथिनो नागिरदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।